दसदा आर्टिफ्लाव बाय खबजोंनाय हामलाय हाकामियाव लकरंनि दैनि जोंजाल जोंफुरांनि जोंजालनि कक्टमा खोनायै नायनायनि बागै थांसावैखो दिदिएदिसनि इयेम बबरन्जन रिया हामलायहा गामिनि जेराय रगनो मालायै बरबाय कक सालायमे बाय बाक्सना फुटबल थंमुंनि बागै फुटबल रक बागै रोखा जेराय रगनो इयेम बबरन्जन रिया जेराय रग फुटबल माने बेलायखनाव खातन थुमसा तै बरगनो फुटबल याफोर इयेम बबरन्जन रियां बहायनो खासरां जाखा By Ohani, Kotuma, Shinairo, Mukuru, Atai Sina, Mukuru.